खालामबाय दिनै 22 तारिख जुलाइ थांनाय 21 तारिखआव जोंनि मानगोनां जेएनसि मेम्बार दिनै दाखौ गनायजालियां आथ्रामरा पिटिसि रेन्जनि करपसन मेम्बार कौथासीनि आईपीएफटी पार्टीनि डिविजन एडवाइजरीनि मेम्बार्स थांनाया 21 तारिख जुलाइआव हठाৎ साइ लुबैयो असंजानाय आखारै लामानि बागै बेखिनियाव खामानि जों दिनाव फायगा जों डिविजन प्रेसिडेन्ट एडवाइजरी चेयारमैन जत वाइस प्रेसिडेन्ट जोंनि एसिस्टेंट सेक्रेटारि डिविजन जत दं जों फायगा फाइब्रनाव बायथाक डाइरेक्ट लाइफजों ओमफ्राय खामानि बर'फ्रा आईपीएफटी लायै दीर्घ बছर आंदोलन लायै हाइजाक थांनाय 2018 सरकार फैनायनि साथे जों पिटिसि डिपार्टमेन्टनि जेएनसि मेम्बार गणेश रैखा लागातार 6 बोसोर हामथायनो आसामा रेन्जनो गनायखौ लियाखै बिनि सामलायथाय खामानि बिसिङाव हठाৎ खायलुंबै दिनै बसनो असंजानाय खालामनाय बागै बे बायथाक सोंनानै डाइरेक्ट लाइफैया ओमफ्राय जतन